सानब्रैनि हाबाफारिजों राङिदारा माइनाव फोथाराव रंजालि बैसागुनि सनाथि मायथाइ फालिथाय फोरबोखौ रंगिना संगिनायै फालिनो दानिफ्रायनो लाहार फाहार जादों। बाक्सा जिल्लानि सिमला थानानि सिङाव थानाय राङिदारा माइनाव लाइब्रेरिनि सनाथि मायथाइ रंजालि बैसागु फोरबो फालिनायजों लोगोसे राङिदारा जौगा आफादनि 75थि बोसोरारि राङिदारा अनसुलि आइजो आफादनि 59थि बोसोरारि राङिदारा बाथौ धोरोम सिबिसालि 29थि बोसोरारि आरो आग्रांगुरि फरेस्ट गुदि फरायसालिनि 60थि बोसोरारि फालिथायजों जथायै खुंनो बे समनिफ्रायनो लाहार फाहार जादों। फैगौ 16, 17, 18 आरो 19 एप्रिलाव गासै सानब्रैनि हाबाफारिजों खुंफुंनो थाखाय दिनै राङिदारा माइनाव फोथाराव साइनासालि गाहाय खुन्थियाखौ गायसननाय जायो। दिनैनि बे गोथार खुन्थिया गायसननाय हाबाफारियावनो बर' सावथुन मुलुगनि मुंदांखा फेस्ला फावखुंगुर जोंस्रां ब्रह्मआ बाहागो लादों। लोगोसेनो बाहागो लाबावदों रत्नेश्वर ब्रह्म, गहिन बसुमतारी, सबिन मेदिनी आरो महन बसुमतारी बिथांमोना। बे फालिथायनि लोब्बायै गेलेनाय थुनलाइयारि मोसानाय आरो हारिमु बिलिफां दिन्थिफुंनायनि थाखाय बे समनिफ्रायनो साखाफारा जानायखौ फोरमायदों। दिनै राङिदारा गामि जि माइनाव लाइब्रेरि बिनि बे लाइब्रेरिया 50थि बोसोरारि बैसागो फालिथाय बेखौ खुंफुंनो थाखाय लाहार फाहार खालामनाय जादों। बियो बे गामिनि राङिदारा गामिनि थाखायल' गोग्गाथाव नङा, जोंनि नैबे हालाम जिथु फुंबिलि हालाम होननानै बुङो बिनिनो खोब गोग्गाथाव बाथ्रा। मानोना बे माइनाव लाइब्रेरिनि गेजेरजों राङिदारा गामिल' नङा, जोंनि नैबे ओनसोलाव सोलोंथाइनि बिथिंखौनो होन, हारिमु बिथिंखौनो होन बा गुबुन गुबुन समाजारि बिथिंखौनो होन, बिथांमोननि मावनायखौ नुनानैनो जोंनि खाथि खाला गामिफोर थाइजौगुरि, बेदबारि, राङिदारा, लन्थिबारि जिखिनि गामिफोर दङ बे गामिफोरावबो लाइब्रेरि जि आफाद बे आफादखौ गायसननाय जादोंमोन माइनाव लाइब्रेरिखौ नुनानैनो। बेखायनो आं बुंगोन दिनै जि राङिदारा माइनाव लाइब्रेरिया 50थि बैसागो फोरबो फालिथाय फालिनो थांगासिनो दङ, बियो मोजाङै मोजां जाफुंलांथों आरो उननि समावहाय बे माइनाव लाइब्रेरिनि गेजेरजों बे गामियाव थानाय जायफोर लाइमोन सेंग्रा सिख्लाफोर दङ जौगाफुनाय बिथांमोना जाहाथे बेखौनो मोनसे प्लेटफर्म हिसाबै लानानै गामिनि आरो ओनसोलनि जौगानायनि थाखाय खामानि मावलाङो, आं बेखौ आसा खालामगोन। लोगोसेनो मिजिंथिबाय बे 2, 3, 4, 5 जि बैसागोआव फालिनो लानाय जि 50थि बैसागो फोरबो फालिथाय बियो मोजाङै मोजां जाफुंलांथों, आं बेखौ आफा बोराइ बाथौनि खाथियाव आर'ज गाबबाय। गय गायग्रा आबादारिफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां। थाफा नार्सारियाव मोननो हागोन जाखांफु लाइमोनफोरजों बानायजानाय हाजो आरो हायेनावबो गायजानाय अर्गेनिक गय फुलि। थाफा नार्सारियाव अर्गेनिक आदबजों बानायजानाय मोजाङैनो खिलिखांनाय गासै 20,000सो गेरेमसा गय फुलिफोर दं। बारा नङा, फांसेयाव 60 रां होनानैनो नोंथांमोना गय फुलिखौ बायना लांनो हागोन। बुरजा लाङोब्ला खमायनायनि सुबिदाबो मोननो हागोन। थाफा नार्सारिनि गुबै थङा क'क्राझार सहरनि सानजा फारसे थानाय बावखुंग्रि हाजोजों नांजाबनाय हरिनागुरि गामि हाथाइनि साखाथियाव। बे अर्गेनिक गय फुलिफोरखौ लांफैनोब्ला नोंथाङा 8011837272 नङाब्ला 9707460226 जानबुं अनजिमायाव थोंजोङै जगाजग खालामहरनो हागोन।